मालायनि फिसाखौनो बुथारनांगौ जानो बुथारबावो फैसा कसे हाथायबो बारखौ होजोबदोंलै नोङो दाखिनिखौ दाखिनि हारदों दाखिनिखौ दाखिनि गारखादों दाखिनिनो गारखादों बेखौहाय आरो लानो थोनायखाय आं गोदान लाफिनदों मोजां सोंदोंलै न'दा जाबावगोन आरो मारै बुथारनायखौ सोंदोरा दा गथ'खौ मा दायाव बुथारखो नोङो जेनेबा मा बुथारा नोङो बे गोरलैफोरा मा खोन्थालाय मोजां मा खारनाव लिंबोनानै मा खारनाव साग्रोब दे बुं दे होनोसै आंबो थैना मुलि लोंहैदों आङो न'आव थांनानै आंबो थैनोसै मा